खुलुमबाय लोगोफोर। दा आङो मोनानि ओंखाम जानो नागिरदों। आङो माने ना बेदर मस्ला मस्लि थाव बायदिसिना जानायखौ एसे खमायनो नाजादों आरोना लोगोफोर। माने आथिखालाव गोबां मानसिफोरानो खामानि मावो, साखरि मावो, बायदिसिना खामानि मावनानै फैसा मोननानै ना बेदर मस्ला मस्लि बायदिसिना होनानै जासै। आरो बेबायदि गोथाव गोथाव एवखां सावखां जानायनि थाखायनो आथिखालनि मानसिफोरा बेमार आजारा बांसिन जासै। आरो बेखायनो आङो मा सानदों, गोदान मोनसे आङो सिन्था खालामदों लोगोफोर। आं रुनानै जानो सोलोंदों लोगोफोर। आङो दा लादों नै दाउदै दैसे रुनानै लादों आङो। ओमफ्राय बेनि उनाव आङो आलु रुनानै लादों नै। ओमफ्राय बेनि उनाव ओंखाम थाबाय, बेनि उनाव संख्रि एसे दङ। ओमफ्राय बेनि उनाव नैबे माबा बानलु फाग्ला होननानै बुङो जोङो बेखौ, बे बानलु फाग्ला लादों आङो। आं बेबायदिनो जासिगोन आरोना लोगोफोर। माने आं बेमार आजारनिफ्राय बारग'नो थाखाय एसे निजेखौनो सांग्रां जानो नाजादों लोगोफोर। जानायावथ' गोथाव मोना आरोना लोगोफोर, माने खुगायाव एसेबां गोथाव मोना। बेबायदिनो नै आं बेयाव दै लादों। दैयाबो आंना ग्लास गेदेरजों ग्लाससेखा। जों जेसेबां हायो रुनानै जानो हायोब्ला जोंनि देहानि थाखाय मोजां। जोङो अमा बेदरफोरखौ जों जायोब्लाबो जों रुनानै जानांगौ। जों जानायाव गोथाव मोना जानो हागौ, खिन्थु जोंनि देहानि थाखाय मोजां आरोना। दा मानसिफोरा मा सानो बेखौ आं मिथिया, खिन्थु आंनि साननायाव आरोना लोगोफोर। दा नोंसोर मा सानो? दा नै जानोसै आं लोगोफोर। माने बांद्राय गोथाव मोना आरोना जानायाव लोगोफोर, अब्लाबो आं सेस्था खालामदों बेबायदि जानो। नोंथांमोनाबो हायोबा सेस्था खालामबानो जाबाय लोगोफोर। आरो दाउदैखौ आङो ओरै संख्रियाव एसे लगायबाय, बेनि उनाव जाबाय। बानलुखौ एसे सोलानोसै लोगोफोर। आदसा लोगोफोर, दे बिदिबा आं जाबाय थानोसै ना।